फिन आरोबाव हाबा जाखानाय सासे बर' आइजोआ खारदों। थारैनो मा सोलिगासिनो बर' हारिनि गेजेराव? सासे नङा, सानै नङा, दासान्दि सानफ्रोमबो खोनायोल' बर' हौवा हिन्जावफोरनि खारनाय। दिनैबो बेबायदिनो बर' हिन्जावनि खारनाय खौराङा सोराङाव फैदों। चिरां जिल्लानि खाग्राबारि गामिनि हाबा जाखानाय आइजो मुङा जबा बसुमतारी। सासे गथ'नि बिमा जबा बसुमतारीया थांनाय 3 मेनिफ्रायनो खारनानै दं। बबेखानि न'खरा जेराव मेराव सुलाद लासेयाव आइजोखौ संदाननो हायाखै। बेनिखायनो सोरबाफोर आइजोखौ नुस'नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 8471901051 आव थोंजों खौरां हरनो हागोन होननानै न'खरा रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। 11 थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 11सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोननैबो आयदायाव थाखो 11नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो रिलेटिभ पाब्लिक स्कुल @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।